सिगांथाराव आंनि एसके बड'ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरो फिन खेबसेबाव जासि हरग्रोबावनाय थाबाय। दायो आङो बेबायदिनो खयला मैला बिसिडिसिनि सिङाव थानाय बेबायदिनो साउथ गान्दाबिलाव दंफैयो। बेयाव बेबायदिनो गिलु बालु दैया गामिफोरखौ खुरखानानै लांबाय। बेजों लोगोसे खाथियावहाय मोनसे चार्च दंमोन, बिनि एकदमबारे एटाच फैबाय आरो दायो दैया। आरो बेजों लोगोसे गोबां न'खरफोरखौ सिलिंखार खालामनो हमबाय। दा आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो देखायनो थाखाय आखायाव लादों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, अब्लानो गासैखौबो नुलांजोबगोन। अब्ला फैदो लोगोफोर, भिडिअखौ नायलांदो। नायदोनै लोगोफोर, दैया बेनो आरोना आं नोंथांमोननो खाथियाव थांनानै देखायगासिनो दङ। बेबायदिनो गोबांथार रायजो राजाफ्राबो बे दै खुरखानायखौनो नायगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो नुलांजोबगोन। नै बेनो जादों जाहैबाय नांगलबाङा दै। दा बे नांगलबाङा दैया ओरैबायदि साखाथिजों फैबाय, ओरैबायदि गिदिर, बेयाव जोबोद गोथौ आरो नायदो नै बेफोरबायदि संहार खालामजोब्बाय आरो दा आङो देखायगासिनो दङ। नै बेजों लोगोसे नै बेफोरबायदि बारि बागान गासैखौबो खुरखानानै लांजोब्बाय। बे गय बागानमोन, बेबो अलमस्ट दायो खुरखागासिनो दङ। नायनानै लादो नै ओरैबायदि सिलिंखार खालामनो हमबाय। आरो बेजों लोगोसे नै बे साखाथियावनो न' दं, बेथ' गैयाब्लाबो 1 घन्टासोनि गेजेरावनो बे न'खौ मोनसिगोन। दा बेजों लोगोसे बेनि खोलाजोंबो मोनसे चार्च दंमोन आरो जोबोद गिदिर चार्च, दायो बेखौबो एरखुनांगौनि गोनां जानानै फैबाय आरो दा नै बेजोंनो ओरैबायदि स्पिड फैदों आरो भुटान हाजोनिफ्राय फैनाय बे नांगलबाङा दैया। दा जोङो बेबायदिनो ओरैहाय साउथ गान्दाबिलनिफ्राय लानानै ओरै खोलाथिंजाय आमगुरि खासिबारि होननाय मोनसे गामि दङ। जोङो बिसिम थांगोन आरो दा बे नांगलबाङा दैया मोनबेसे गामिजोंहाय सिलिंखार खालामलांदों एबा मोनबेसे गामिजों खुरख्ल'दों, हा खुरख्ल'दों, जोङो दायो बेखौ जों नायलांगोन। नोंथांमोना फारियै जोंनि भिडिअनि गेजेरजोंनो नुलांखागोन आरो दा बेजों लोगोसे जोङो नै ब्रादार देरहासार इस्लारि बिथाङाबो सफैनानै दंफैयो। दा गोसोफ्राव मा रोखोम नांखो बे गावसो मिथिसिगौ आरो गोसोआवलाय नांनायखौ मा होननानै मा बुंबावनो, हाया खुरख्लाबाय, माने बेबो जोंनि बर'निनो। दा बिनिख्रुइ देरसिन दुखुनांथाव आरो माथो दंबावो। 3 बोसोर सिगां प्रटेकसन होनाय दंमोन होनना बुंबाय, 3 बोसोर सिगांसो, ओमफ्राय बिनि उनावहाय रावबो नायफैनाय जायाखै होनना बुंदों। दाथ' बे सम्पतिफोरा नागिरनानै मोनफिननाय पजिसनावबो गैया। आरो बारि बागानफोरखौथ' नोंथाङाबो नुबाय, गोबां बारि बागान थांबाय दैयावहाय। दा बेफोरखौथ' मोनफिननो थांलिया। दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो जाबाय आरो माने फोरमायनानै जों फोजोबनो हालिया आरो बेनो। एक्सुवेलि माने बे दैफोरखौहाय एसे गामि थानायनि एसे आवगोलफ्राव बेबायदिनो बर्डार प्रटेक्सनफोर नेट हेबनानै होयोमोनब्ला अलमस्ट जेनेबा बे गामिफ्रा एसेसोब्लाबो सेफटि जागौमोन आरो दा एक्सुवेलि गामि हलैनो माने जोंनिया बुंनो थाङोबा गेदेर गोलावफ्राबो बा सोलिबाय थानाय बा जेखि जाया सोलिनानै थांनाय सरखार बा दानि सोलिबाय थानाय सरखार, माने अखा हाखांब्लासो खफ्रि हमनाय बेबायदि स्टाइलाव आरो दा घटनाया जाबाय, दासो फैनानै नायफैयोब्ला माब्रै जानो, नंगौना नङा? दा बेखौ एडभान्स प्रटेक्सन होनांगौमोन, बे प्रटेक्सनफ्राबो गैया। जोंथ' जेबो पावारबो गैया, माबो गैया, जेबो खामानि गैया जोंनि बुंनाया। होमब्लाबो जोङो दुखु फोरमायो आरो माने फैबाय थानाय समफोराव एडभान्स जाहाथे मावलाङो बेखौहाय जों हास्थायो आरो। अब्ला गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिमबो। दा जों नायलांगोन, नोंथांमोनाबो जोंनि भिडिअनि दारैनो मोनबेसे गामिफ्रा खुरखा जानाय नुलांजोबगोन। अब्ला लेट्स ग'। दा नायदो नै बेफोरबायदि दैया एकदमबारे एटाच जाबाय आरोना। बेजों लोगोसे नै बे जादों जाहैबाय मोनसे चार्च न'मोन आरोना। चार्च न'नि बे मोनसे रेस्ट हाउस आरो माने बेयाव रेस्ट लानाय जायोमोन। दा बेखौ माने एरखुनांगौ गोनां जानानै फैबाय आरो नै। आरो बेजों लोगोसे नै चार्चआ बेयावनो आरोना। नायनानै लादो नै, दा बेखौ गासैखौबो एरखुनांगौ गोनां जानानै फैबाय आरो दैनि थाखायनो। दा दैया नै बेयावनो दङ, एकदमबारे एटाच, ओरैबायदि गिदिरखा आरो दैया। आङो देखायलांगासिनो दङ आरोना। नै सानसेनि गेजेरावनो बेसेबांबा गोजाननिफ्राय खुरख्ल'बोयो। मैयानि समाव बै एसे दै दाहार जानायनि हरैसो दङमोन दैया, दायो ओरैहाय माने सानसेनि गेजेरावनो बारायनानै फैनाय जाबाय आरो दा दैखौहाय बेफोरबायदि सेफटिनि थाखाय होदोंमोन, नाथायब्ला बेबो खामानि होनाय जायाखिसै। खुरख्ल'नानै गासैखौबो माने गोजावलांजोबनाय जाबाय आरो नै बेनो चार्चआ दा एरखुनांगासिनो दं आरो बेयाव थासारि सुबुं मानसिफ्राथ' जोंहा सरकारनिफ्राय मोनसे
अनसुंथाइ लुबैयो आरो बे अनसुंथाइखौ जोंनो सरकारा गनायथियो जों बेखौ मोनसे आसा खालामो आरो गिबिसिनथाराव जोंनि बे बस्तिया गासिबो 25 घर दङमोन बे 25 घर न'खरा दा गासिबो सोरबा दैनि थाखाय आरो दा माखासे बेबायदिनो माखासे सरकारनि एसे अनसुंथाइ मोनबोनायाव जों प्रटेक्सन मा बेबायदिनो दिन थांबोदों आरो बेजों लोगोसे न'खर फिल्ड गुवार दंमोन आरो फिल्डआवहाय एमइ स्कुल दङमोन साइटफोर लुनाय आरो बे स्कुलखौबो बोफायनानै जोङो दा बैयाव लांनो गोनां जाबाय बै बालागारि दै दिनाव दा बेखिनियावहाय स्कुला सोलिगासिनो दङ आरो जोङो बेबायदि दैबानानि अबस्थानि गेजेराव जोङो बेबायदिनो बोसोरे बेबायदिनो दुखु सैनाङो आरो दा बेनिखायनो जोंनि भारतफ्रा दा नैबे माखासे अनसुंथाइखौ सरकारनिफ्राय एसे मोननो थाखाय लुबैयो जोंनि गान्दाबिल एसे हल जोंनि गामिफ्राथ' जोबोद समायनामोन सिगांनि दिनफोरावहाय नाथाय बे दैयानो गोबां 1970 सालनिफ्राय एसे बेबायदिनो खुरखायै नैबे बोसोरसिमावहाय जोंनि गामि बे गान्दाबिला जोबस्रांनायनि महराव फैबाय आरो दा लोगोफोर नायनानै लादो नै दैया नैबे साखाथियावनोसै आरोना बेजों लोगोसे नैबे चार्च बे गिर्जा न' आरोना बेखौथ' गिर्जा न'खौथ' दायो अलमस्ट देफायनांगासिनो दङ बै रेस्ट हाउसखौ देफायगासिनो दङ दायो बेजों लोगोसे नैबे गिर्जा न'खौबो मोननो थाखाय दसेसोल' टाइम नांसिगोन आरो दा नायदो नै बेजों लोगोसे बेयावनो दं जाहैबाय नै सरकारि एलपि स्कुल आरो बे सरकारि एलपि स्कुल प्लास बेजों लोगोसे अंगनाबादि बेयावहाय दङ आरो बेजों लोगोसे नैबेयाव देहा फाहामथायनि थाखाय मोनसे साब सेन्टारबो दङ आरो नायनानै लादो बेनो जादों जाहैबाय मोनसे देहा फाहामथाय साब सेन्टार आरो दा बियो दैया साखाथियावनो फैगासिनो दं साननैसोनि गेजेरावनो जुदि दैया बेबायदि जुग अखानि दारै देरोब्ला बेफोरबायदि साब सेन्टार एबा बे एलपि स्कुलफ्रा थांजोबसिगोन आरो दा नायदो आरो बेनो